बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिग्रोदों आरो आङो दिनै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सासे नेहाथारि जानानै आङो बड'लेण्ड बुब्लिनि जे 5थि गायसनथाय सान बेनि गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरनो आङो सानदों। दिनै बड'लेण्ड बुब्लिया 4 बोसोर बिथांमोना कमप्लिट जानो थांगासिनो दङ। फैगौ 15 सेप्तेम्बराव बिथांमोना बिथांमोननि 5थि गायसनथाय सानखौ क'क्राझारनि बागानसालियाव बिथांमोना गाजा गोमजायै खुंगोन। आङो बे खुंगोन बिथांमोननि जे फाउन्डेसन डे बिनिनो गाहाम हामलायथिखौ आङो जासिहरदों आरो बिथांमोननिसिम साबायखर बावनो हास्थायदों जे बड'लेण्ड बुब्लिया दिनै सारा जोंनि बिटिसि आवनो गोख्रों भाबै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समावबो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो गोख्रों मावथि बिथांमोना जोंनि समाजाव मोनसे मोजां चेनेल हिसाबै बिथांमोना गावसोरखौनो एस्टाब्लिश खालामगोन। दिनैसिम बिथांमोना जेरैबायदि खामानि मावबोदों जे निउज बा बेबायदि माने जे माखासे मिडियानि खामानिखौ जे बिथांमोना दिनैसिम मोजाङैनो मावबोगासिनो दङ। आङो आसा खालामदों फैबाय थानाय समावबो बिथांमोननि साफ्रोमबो सांग्रां मावथि लोगो बिथांमोना मोजाङैनो मोजां बे मिडिया बा निउज फोसावनायनि जे खामानि बेखौ बिथांमोना मावलांबाय थागोन आरो बिथांमोननि निउजनि गेजेरजोंनो जोङो थार मोनसे निउजखौ जोङो मोननो हागोन बेखौ आङो आसा खालामदों। दा आङो बे समाव बिथांमोननि जे 5थि गायसनथाय सान फालिनाय बे जाहाथे मोजाङैनो मोजां जाफुंसारो बिनि थाखाय आंनिफ्राय आङो आंनि गाहाम हामलायथिखौ आङो जासिहरबाय आरो मिजिंथियो बिथांमोननि बे चेनेला फैबाय थानाय समाव साबनिफ्राय साबसिन जालांगोन होननानै आङो मिजिंथियो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।